दोनथ'लायनि खेबथाम गोजो मिसकल अखाफोरनि मिसकल मेसेज बाबरे बाब सिखारनायाबो एसे लेट जाबाय फात्ताखौनो मोनलायासै माथो दिनै र' दा मोखां सुनानै दुगैखांना फ्रेस जाखांबासो हरगोन आङो आदा नानि आदा नों दासो सिखारदों आरो मैया एसे उन्दुनाया लेट जाबायना नानि बेखायनो दिनै एसे लेट जाबाय आं सिखारनाया ओमफ्राय नों साहा लोंबाय ओंहो आयंआ आंनो साहाखौ होथ'वाखै बे आइयाबो ना गावहा लोंबाय बियो ओमफ्राय नानिनो होआसै थोद बेबायदि जायो नालै ओमफ्राय आं नोंजोंसो लोंनोसै साहाखौ दा अके आंजोंसो लोंसै ना दे जेबो नङा दा सानैजों लोंनोसै र' आं मेगिबो लायनोसै मेगि लायनानै आरामसे दावदैजों फ्राय खालामनानै साहा लोंसै ने दे आदा होमबा नों सिखारदो दे नानि दुगैनोसै आङो ओमफ्राय नों दसे थाबाय था दे साहाखौ आं बानायगोन दे ओं आयंआ ना दखानाव थांबाय दे थांथोंसै आइया बे फुङावनो थांखायो नालाय ओमफ्राय नों मा खालामबाय थाया दहायनिफ्रायनो आंना दा नोंनि लेखा मोनदोंमोन बेखौसो नायबाय थादों आं नानि नों लेखाखौ फरायनो रोंखायो माने नों स्कुलाव थाङोमोन नामा ओंहो आं बेयाव नुनाय सावगारिखौसो नायबाय थादोंमोन आदा आरे बा सावगारिखौ नायबाय थादों लेखाबो फरायनांगौलै नानि लेखासो फरायनांगौ नों बायदिया गथ'फ्रा लेखा मोजां फरायबासो देनां माबा मोनसे जाहैयो दा ओमफ्राय आङो ना लेखा फरायाखैना अके ओमफ्राय आं फरायनोसै होनबा नों फरायगोन दा अके भेरि गुड बेबायदिनो जानांगौ गुड गार्ल बे गथ'आनोथ' सोरब्रा ओमफ्राय जेबो फात्ता लागायबाबो मोनथियासैनोलै बायसान्स जुदि बिनि रावबोखौनो मोनथियाबा मा जागोन दे गथ'नि फिउचारा मा जागोन जोंनाव थाबाय थानोबो आइया बारा सुखुवाखै बेखौ आरो जोंनाव गोबावमानियानो दोनबाय थाबाबो स्कुलावबोथ' सोनायनि माबा बेबस्था लानांगोन ना गथ'नि फरायनायखौबो एसे साननांगोन नङाबा बेनि फिउचारानो एकदम माबा जाजोबगोनलै खोमसि जाजोबगोन लस जाजोबगोन माथो दे जेबो नङा माबा मोनसे सानसै उनाव ना ओमफ्राय मैया र' अखाफोरा मा जायाथाय बोरैबा आंखौ रागा जोंनाय बायदि खालामबाय थादोंलै मोनथिलादे आरो मा जाया बियो दायोसो मोजां रायलायहरफिनसै आं मैया आंहाबो एसे लेट जाबायब्रा बेखायनो मोनायाव एसे रायलायनो बोरैबा मोननानै रायलायासैलां थोद बे खायसे बाजैयाबो मा जाखो दानि खायसे बाजैया मा जाखो आदा गान्दुला नानि माया बे माबालै बे दावराव जाबाय थानायखौ होनदोंलां माबा लण्डन USA आमेरिका बाजै खारनायखौ बुंदोंहां संसार जाबा सासेजोंनो जानांगौलै नंगौना नङा नानि दिनै औथ' आरो आदा संसार जाबालाय सासेजोंनो जानांगौ हिनजावखौनो लानोसो गिलायलांबायलै माथो दाना बेफोरबायदि निउसाव नुलाबाय थानानै माबा माबि जाथाय खोनानानै गिनाङा दे आदा मानोलाय गिनो दे लाबाबो बेफोरबायदिसो खारजानो गिलायलांसैलां नुवा नङा नुबायबो थायो मेगनजोंनो नुयो आरोलाय बेथ' बे नाथाय जाय गोसोआ थिग ना आदा गान्दुला बिसोरना गोसोआ थिग जाखायो जायबा आरो गोसोआ उरां फारां बिसोरना आरो बहाथो आरो बिदिनो जाखागोन खारखागोनखा खारनायालाय आंबो खारना दंफैयो आरोहाय दा आं खारनायखौबो सोर मिथिमोनो दिनै जियानो जा बे आदा गान्दुला मोनहा मोनथियाबानो जाबाय दे आं जे दा जेराव दङ बेफोर मानसिफोरा मोनथियाबानो जाबाय खारग्राखौसो रागा जोंनो ओंखारोलां होद आदा खारब्लाबो माबा गासैबो बिदि नङाहाय मालाय जाय मोजां गाज्रिया गाज्रि ना माथो बुंनो आच्छा नानि ओमफ्राय नोंसिनाथ' न'आव रावबो गैया होनदों नामा ओंहो आदा गैया आरो जायबा न'नि मानसि दङमोन जाथि खुरमा बिसोरबो जोंजों माने आंजों जेबो रिस्ता लाखिनो बिदिनो सोंनाय मानाय खबर लानाय बेफोरबायदि जेबोआनो गैलाहाय नांगौबाल'सो नागिरो नाङाबालाय आरो जोगार हरनाय बायदिसो बेखायनो आंबो खबर लाला बिदि लेनदेन लाखिला आदा न'खरनि मानसियाबो खायसे बिदिनोलै नानि माथो बुंबावनो ना आदायालाय ओमफ्राय बाजैखौ माब्ला लागोन लादो दे जेबो नङाना लानो सानो बेफोरखौनो जाथाय जालाबायनाय खोनानायखौ गियोमोनबायना नानि मेजेनाय दंबा लादोहाय आदा बेसेथो नेबाय थानो बैसोआबो बारग'लाङो फसायनायालाय नानि नों बायदिखौ मोनब्लाबो जाबायमोनलै नोंहाबो फेमिलियाव रावबो गैखाया आइजोंनो माब्लाबा रायलायनांसिगोन आङो जोंनावनो भाराबो थाखायो बेनिफ्राय मानसियाबो जोबोद मोजांखा आरोबा आंना गोसथोनायाबो थौखासो होयोब्रा फैसा लुबैयासो बेखायनो जायखौ नुखा खोनाखा बेफोरखौ लानाया साबसिनलै ओमफ्राय नानि माया नोंनालाय सोरबा मिजेननाय दंना गैया जाखोब्रा
बेफोरबायदि सानथ'थाराखै आदा जोथोनाय मोजां मोननाय बेफोरखौ जि गिसोयो आंबो बोरैबा थखामोन सानो लोगोफ्रा बिदिनो खोन्थायोना बायदिसिनानो नानि नोंहाबो बेफोरखौ सानबा मोजांलै लोगोरिथ' सासे थानांगोन ना जिउआवबो नायनोसै आदा मा जायो उननि समाव दा जेबो सानथ'वाखै बेफोरखौ दे होमबालाय दा खामानिखौल' मोजां गोसो होना मावथ'दों र' आङो इनिफ्राय फैसा जाबा एसे नायनोसै मा जायो फिउचाराव दे बरिया नानि जेखौ मावनो लादों बेखौनो मोजांल' मावलांबाय थाबानो जाबायलै बेनोथ' आरोबा देनां आदा बाजै लाबोबाना बाजैखौ हाबायाव देलायहोनोबा आंखौ बुंबानो जाबाय आंनो देलायहोगोन दे औ नों थानानैलाय आरो गुबुनखौलाय माथोबाव बेनिफ्राय दिनैथ' खामानियाव थांना होनदों नामा खामानियाव दिनै एसे रेस्ट लाथ'दोंमोन आङो सानसेनिल' आदा थांबाय थानाय जायो नालाय दे होमबालाय आरोबा हाबायावनो एथ'बां माबा थांबाय थानांगौ जागासिनो दासान्दि हाबाल'खा नालाय बिजनेसआबो एसे मोजाङै सोलिथ'दों दे आंनियाबो इसोरनि अननायाव बेफोरबायदिनो मोजां सोलिलांबाय थाथों दे थाथ' बिदिबा नानि जागोन दे आदा गान्दोला माया बोरैबा मोजां माने न'खौनो मोनसनबाय दे नोङो थानो थाखाय माबा खायसे भारा थाबाबो केस होनथारोहाय दामाबो इसेबां नङा आंनि बाजेटावनो दङ ओमफ्राय आंनि खामानि जासान्दि मोजाङै बिसिनावनो थानो हाथ'गोन दे मालाय आदा गान्दोलायाबो जि मोजांखा मोजांथारहाय मा जाय बिहामजो फैगोन जोबोद मोजां न'खरावनो फैफ्रामगोन आंनालाय फैसाया माला बुरजा जाबावगोनसै मालायबा हनै बहाबा बिरलांगासिनो ने आंहासो माला बिदि जाबावगोनसै खारनायालाय आंबो खारदों र' नाथाय साल्ला आंना अखादा बेसेबां सौहैथ'वाखै दे गोजानद्रायाव थांनोबो बिरनो जेबो नङा दे माया बेनिफ्रायथ' दिनैथ' एसे रेस्ट मोनथ'बाय बेफोरखौ सुस्रांसै बेनिफ्राय मा खालामबावनो दिनै एसे न'नि खामानिखौनो मावनोसै दे आङो बेदरबो जानो मोनिया गोबाव जास्राबायहाय नैबे आयंमोनहा हरनायखौसो जाबाय दङ माब्लाबा हरबाय थाथारोना आयं बुरियाबो बेखायनो आंहा माब्लाबा बायनांलायबावासो नाथाय दिनै आंनो लायनोसैहाय एसे जुलिनाबो न'खरा थिगैनो दंखोमाहाय दासान्दि आंसो फिसालाखौ जि सिमां नुबाय थाथारो फन हरनो सानो गैया गोसोआ बोरैबा गुरै जानानै एकदम थांफिननो गोसो जानाय बायदि मोनगोन ना बेखायनो हरथ'वाखै आं र' मायानि फैसायाल' जमा जाग्रोथों टेंकियावबो सोखादोंहां टेंकि बुंग्रोथों गरम बोथोर हाबनायखायनो बोरैबा सान्दुं एसेखौनो बाहेरायाव ओंखारबाबो सहायनो हायासो मोनसैहां ओंखारबायबो थानाय जाया नालाय दामानि ओंखारथाराखैथ' एसे दसे ओंखारनायाव नायनाय बोरैबासो मोनखांबाय आङो बांद्राय न'आव थुम हाबनानै थाबाबो खामानि दामानि बांद्राय गैयाबाबो बेफोरबायदिनो जायोहाय बहाबा थांबा फैबाबो एसेखौनो सहायनो हाया मोनो खामानि मावला मावबाय थाबासो देहाफ्राबो राफोद जायो एसेबां मानिबो खामानि गैला नालाय न'आवबो सोरांनावबो बहाय मालायनि फिसायनावलाय बिहरबाय थानोसै न'खरनि खरसाखौलाय मालाय बेहाबो फेमिलि दङ आरो जोंहालाय आरो आलदाखायालाय बहा मालायखौलाय मोनबाय थानोहाय हाबाखौबो थिनहरबाय गैया गथ'आ बाजारावबो मानो फैनो बाखो दिनैबा लानायाथ' लाखांबायमोनहाय माथो दिनै थ'खौनो मोनजायासै आङो आइ माला सहैबावनोसै थाब फैबा हामगौमोन न'खरनि खरसा नांगौबाबो एसे जारला जायोहाय थांब्रब फैब्रबनो माब्लाबा जोबबाथाय जोबथारो लायनोबो रावबो गैया जाहैबाय फिसालायाबो बहाय आरो फैबाय थानो हानो दिनै गावहाबो खामानि थायो एसे एनै आरो नै आंहाबो बोरै गैया नालाय बोराय थाबासोमोन बासिबो बायनो रोङाना गथ'आ जोंना आबाया मालाय बायनायखौबो सुखुथाराहां बोरैबा दिनै गोसोखौनो मोजां मोनस्रायाखै मानोदि बोरैबा मोनबाय थाथारदों आंखौ फुंनिफ्रायनो फैनो लागायावबो नै नानियाबो एसे नांब्रबबायना आंजों बे गथ'आलाय माला नाङालासे थाफेराहाय बिबाजैजों आयु अट'खौबो हालाहां माबा नेबाबो मोना थाबायनानैबो थांनो हाया बोरै जाथारखो होमबा फिसालाखौ लिंहरनोबो आङो मबाइलखौ चार्ज गैयिनि न'आव गारबोबाय हाथायाव मा नांगौ लांनोसै एसे फैसाबो बारा गैथारलालै मा जाबावगोनथाय हो बेथ' माथो इलिसा नानिसो इलिसा नानिया बेयाव आइया बेयाव नोंमारगौ इलिसामार आंनि मेगना थखा होआखै बे गथ'आ बेयाव आइया दिनै बेसेबा गोबावनि उनाव आइखौ लोगो मोनबाय आइयै
गोबावनि उनाव आयै नोंखौ दिनैसो लोगो मोनबाय। मारै दं आयै? बेनोथ' बेसेबा गोबावनि उनाव जायखौ लोगोखौनो मोनामोन बेखौसो लोगो मोनबाय दिनै। आरो आंनि खबर सोंनो नोंलाय सोरथोबाव आंनि? मानो बिब्दि बुंदों आयै? लामा सामा आंखौलाय सोरथो नोंलाय आयै आयै बुंनो? दासिमबो नों आंखौ रागा जोंना दं आयै। अन्नानै प्लिज दिनैसो लोगो मोनदों नों आंखौ। आं नोंखौ अन्नानै खेबसे मोजाङै माथो हो आयै आंजों। नोंजों मोजां रायलायनो? आरे नों खामानिखौनो बिब्दि मावदों जे आं दिनैसिमहालागै नोंजों मोजाङै माथो होलायलायनो। मा मोजां खामानि मावाहाय नोङो? ओरैबायदि खामानि मोजां मावबाय नोङो जे दिनैसिमहालागै आं नोंखौ बावनो हायाखै। नोंनि खामानि मावनायफोरखौ फारि फारि गोसोआव दंजोबो आंनाव। मोनथिदों इलिसा? लामा सामा लोगो मोननानै आंजों गोदान सोमोन्दो माबानो दानाजा नोङो। बेसेबां रागा जोंनो जों आयै? नोंहा रागा जोंनो मोन्थाय दङ। ओमफ्राय नोंसिनाव थांनो आयै जोंना ससे थांबानो मोनबाय नङा। थ'ना आयै आं मोजां मोनगोन। नोंसिनाव गाहैनो माने नोंजों गोदान सोमोन्दो माबाफिननाय, नोंखौ अनफिननाय, नोंखौ निमाहा होफिननाय आरो आं रावनावबो गाहैनो साना। रायलायबाय माथो होबाय। दे नों नोंनि लामाजों थांदो, आं आंनि लामाजों थांगोन। आयै प्लिज। रावनिबो प्लिजआ बेयाव खामानि होआ आंनियाव। आरोथ' दाथ' जोबोद रानि बायदि दंखोमा नों नङा होमबा? रानि बायदि थानो थाखायनोथ' नोङो ओंखारबोदोंमोन। आजादि जिन्दगि नांगौ नोंनो। उन सिगां सानालासे फैग्रा। आरो दा मानो माथो होदों आंखौलाय? नोंनि बिमा नंला आङो। आयै आं नोंसोरखौ जोबोद गोसोखाङो। गोसोखांनो? नाथाय जोंनि जिउआव आंनि गोसोआव नोंनि थाखाय जेबो जायगा गैला, मिथिबाय? दे थादो नोंहा। आयै हाया आंजों एसेबो मोजां रायलायलाङासै। बेसेबां गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदोंमोन। आयै आं नोंजों गोबां रायलायनो लुगैदों। नाथाय आंखौ रागा जोङाबो मानो जोङा जानो दिनै? आंनि गोरोन्थिनि थाखायनो गोबां लाजिनांबाय नोंसोरो, गोबां दुखुबो मोनबाय। नोंनि रागा जोंनायखौ आं जेबो मोना। मोन्थाय दंखायो नोंस्रा रागा जोंनो आंखौ। नाथाय अननानै खेबसे मोजां रायलायदोना आंजों। गोसोआनो गाज्रि मोनजोबबावबाय आंखौ बिब्दि लोगो मोननानै हरखाबै। अब्लाबो नोंखौ एसेबाबो लोगो मोनना नुनानै एसे मोजां मोननायबो फैदों आयै। नोंखौ जोबोद नायनो लुगैखादोंमोन आं। आं नेनानै थागोन आयै, नोंसोर आंखौ माब्ला निमाहा होयो। जागोन दे, आं नेना थागोन। आनै, ओमफ्राय नोंनि मामिया बोरो? आइयाना बै खाथिनि बाजैमोनाव थांदों, लाव बिजौ लायदोंलै आनै। नुबायना दासिमबो फैयासै आयंआ। आबैया माबा मोनसे जाबाय खोमालै आनै, मानोथो फैनो रोङासै न'आव? जागोन आनै, माबा मोनसे जाखादों आयंआ, नङाबा बिब्दि फैयालासे थागौमोन न'आव। नोंखौनो जिबायदि गोसोखांबाय थाखायो। आंबो आबैखौ गोसोखांना थानो सुखुवाखैलै आनै। ओमफ्राय आनै मिलिसा, नों बिदि नोंनि आइखौ एसे बोरैबा मोनदों नामा? जेन'बा बे सिगां जेरै थायोमोन ओमफ्राय दा एसे गिनाय माबा बोरैबा सानहाबनाय बेफोरबायदि एसे नों सन्देह बायदि मोनदों नामा आइखौ? औ आनै, फुरा 100आव 80%आनो आं बेखौ सन्देह दोङो। 20%खौथ' जेनेबा दोनथ'बाय आं। थेवबो आंहा मोनसे एकदम गोसो सिंनिफ्राय फिलिंस फैदों। पुलिसनोथ' खबर होखाबायानो, बिसोरबो नागिरबाय दं, खबर लाबाय दङ। नाथाय आंबो एसे एनै सोंबाय, नाथाय जेबो खबर मोनाखै। बिदि बोरै अबे बाराव गायब जालाबायनोब्रा आयंआलाय, नङा होमबा आनै? बेनोथ' आनै, बिदिथ' ना जेबो आइखौथ' सोलायनाय बायदि नुवाखैमोन। नाथाय माब्लाबा आइया ओंखाम ओंख्रि संबा ओंखामानो खामगुलाय लांग्रा जादों। बेलायथो माबा मोनसे गलति खालामनायखायनोथ' सानहाबलाबायग्रा जादों। ओमफ्राय नोंखौ एकदम खामानि थिनसोबाय थायो नामा आनै दाबो? खामानि थिनसोबाय थायोबा आंखौ बुं दे, गिनाङा। आनै, सिगाङावथ' एसे खामानि थिनबाय थायोमोन, ओमफ्राय दासान्दि खामानिबो बारा थिनाखै, गावनो मावजोबदों आइया। अरेबा, एसेबां अननाय सोमजिबाय दाना? जुदि गोथार गोसोजों बाजैया अनदोंबाथ' मोजाङानो, अननांगौसो नङा होमबा? ओमफ्राय आफायाथ' दाबो सफैयाखैनो। सफैसिगोन, आदैयाबो बावला, नै गाबोन समफोरनो फैसिगोन बायदि। दाथ' ट्रेनावनो दोङो। आफा फैबासो मोजां मोनसिगोनलां आनै। बेनोथ' आनै, आंबो मोजां मोनसिगोन र'। ओमफ्राय दिनै पुलिस स्टेसनाव थांनांगौ दे। बाजैया थां दा थां, आङो नोंखौ लानानै थांनोसै। नोङो जि मोनथिगौ गासै फारि फारि सैथो बुंना हो दे आनै दे, गिनाङा। औ जागोन आनै।
ओमफ्राय बे कल्लुमोनालाय बोरो अबाय दङ बिसोरलाय सानैया एकदम दुस्थु गथ'फ्रा बिसोर गेलेदोंसोलै आनै गेलेनायनि सारा आरो मा दंबावो बिसोरबो दुस्थामि गथ'फ्रा आनै नों सा लोंनो दहायनि माबाबो दङ लादु दंमोन लादु बाना बे आं साहा फुदुंनो लायनो दे गाइखेरबो दंमोनथ' आयै सोनाबाना आंनि आनै सोना दे थां दे बिदिबालाय साहाखौनो खाबसे खाबसे स्राय लोंलांग्रोनोसैहाय औ आनै खर' सानायफ्रा टेनसनफ्रा एसे खारबाय बायथोंसै जिबायदि टेनसन जागासिनो दासान्दि आनै आदाबो फैनो बावखाला र' बाजै आदा फैग्रोथों नोंखौथ'ना ओरैनोबाबो आं सैखाया बारा थेवबो जुदि नोंनिनो माबा मोनसे गाइड आखाइ दङबा ना खालालै बाजै नों एबाराव आंनि आयंआथ' बे बारजों उरायलांखोब्रा बहाय थांखो आयं नोङो बोरै बिदि गायब जानो हाखो हायावसो मन'लांखो ना गोजौ अख्राङावसो बिब्दि मानसिया गायब जानो हायो न'आवबो गैबावा देवानिया आसोला फैथों र' लोगो सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना नायनानै बोरै नांदों कमेन्टजों फोरमायहरदो लोगोसे लाइकखौबो होनो दाबाव सनामोन जेबो उसुबिदा जायाबा नेक्स्ट एपिसोडजों थाबैनो फैफिनसैलाय दिनै थांथ'नोसै दे सनामोन दे अब्लाना